आं नोंथां बुंनाय बायदि आसलथे आङो खोब बे बान्थानि थाखाय नाजाबोआखै ना आसलथे बिदि कम्पिटिसन गैयाथ' बेखौ माने गोजौनिफ्राय जेखौ नांगौ मोजां मोनो बेखौसो बिसोर सेलेकसन खालामो आरो आं नाजानाय होनना बुंनायसो गुबुन बाथ्रा माने साननो हागौ ओमफ्राय बेवहायथ' दिनैनि दिनावहाय बाय अल बड' स्टुडेन्टस इउनियन जोंनि साहित्य सभा आरो मा होनो ट्राइबेल संघ माबा बर' समाज गोबां बिदिनो जोंनि पेटार्नाल जे अर्गानाइजेसनफोर दङ बर'नि बिथांमोना फैदोंमोननानै आंनि बे खौरांखौ खोनानानै मोजां मोननानै बिसोरो बरायदों आं बाहाय गाज्रि मोननायथ' खोथा गैया मोजां मोनदों खिन्थु आङो बेखौ निस्सय बुंगोन आंनिख्रुइ साबसिन मानसि दंमोन बिराद मोजां मोजां पन्डित दंमोन बर'नि राव थुनलाइ बायदिसिनानि हिस्ट्रिनि गबेषणा खालामग्रा मानसिफोर दंमोन एबा माने जोंनि थुनलाइ सृष्टियाव माने नांथाब खुथाब नांथाबनाय मानसि दङमोन गोबां दङ दा आरो बिसोर जुदि सायख'जानायमोनब्ला आं फ्रिलि माने बेखौ साबसिन मोनगौमोन आरोखि माखौ गोजोनैखौ लानो हागौमोन आं गावखौनो फिट नङा बायदि दाबो फिल खालामगोन थेवबो आङो साबायखर निस्सय जासिदों जे जोंनि बि टि सि गभर्नमेन्टनि फारसेबो आरो जोंनि दिनैसिम जाय अर्गानाइजेसनफ्रा दिनै माबाहाय फैनानै मोनसे बरायदों बेखौनि थाखाय बयनोबो आङो आंनि साबायखरखौ अन्तरनि साबायखर आङो जासिबाय सारा मा बिजाब लिरनानै होनाय नोंथांखौ सायख'नाय बिजाबा बेथ' गोबावखियानो जाहैबाय बे जायखिजाया गोबां आं बारा लिरखालै खम लिरो आं सर्ट स्ट'रिसो बांसिन लिरोमोन दाबो एफा एनै सम लुबैयो लिरनो बै माबा माखासे बिदिनो सर्ट स्ट'रिसफोर दङ बे गावखौ बुथुमनानै मोनसे माबाखौ हारावनि साइकेल बेयो मोनसे स्ट'रिनि अंश आरो बिनि मुङै बे सल'खौ माबाखौ साफायनाय जादोंमोन गोबावसै बियो 2001 मा होनो 2000 गोबाव जाबाय दे 2006 सोआवनो बथै बियो ओंखारदों आरो 2000 हारावनि साइकेला बियो 2010आव बर' साहित्य सभाया बेखौ रांसार बान्था बोसोरसेखौ होनाय दङ बे बान्थाखौ आंनो होदों मोजां मोनदों आरो गुबुन मोनसेया बे आंनि सृष्टि नङा आंनि सृष्टिनिख्रुइ आसलथे बांसिन आं मोजां मोनो गुबुन गुबुन भाषा गुबुन गुबुन देशनि जे माबाखौ लानानै बिजाबफोरखौ एसे मोजां बिजाबफोरखौ सायख'नानै जे बिजाबफ्रा जोंनि सिन्ता चेतना कालसार बेखौ बिदि मोनसे माने सोलायनाय लाबोयो बा जौगानाय खामानियाव हेफाजाब होयो बेबादिखौ बर'आव दानस्लायनो आं बेखौ जोबोद मोजां मोनो दा मावनोसो हायाखै मोजांल' मोननाय दं दा बेफोरनि मादावहाय माखासे खालामनाय जादों दा नैबे मोनसे दङ गाद्दार होननाय बेयो माबानि भीष्म साहानि बे नभेल बेयो जाहैबाय माबायाव जेब्लानाखि उदांस्रि सोमावसारनाय जायो भारतनि बे समाव हिन्दु मुसलमान जि हेट्रेड कमिउनेल जि रायट कास्ट्रि बिसास जि रायट दा बेफोरखौ लानानै दायित्वशील किसुमान माबाफ्रा मा होनो राइटारफ्रा बायदि अनेक गोबां मोजां मोजां साहित्य सृष्टि खालामदों दा बिनि गेजेरावहाय नैबे गाद्दाराबो मोनसे ओरैनोब्लाबो बियो अल इण्डिया माबा साहित्य एकाडेमिनि माबा मोनखानाय पुरस्कार मोनखानाय थिग बेखौ साफायदोंमोन माबादोंमोन दिहुनदोंमोन आरो बिनि थाखायनो साहित्य सभा साहित्य एकाडेमिया बे बान्थाखौ होनाय जादों माबाखौ ट्रेन्सलेसननि थाखाय 2017 बे साननै बोसोर होयो नालाय बे बोसोरनि माबाखौ आंनो होनाय जादों आरोखि बेल' बेबायदि होआ आसलथे एकदम खोथा जाहैबाय रिडिं कालसारखौ एखेबारे बांसिन गोसो होनांगोन रिडिं कालसार आरो मा रिडिं खालामनो रिडिं खालामनांगौथ' लेखाबो नांगोन ना बिजाबबो नांगोन ना बेबायदि बिजाब
जोङो निस्सय जोंनि माबानि गोजौ थाखोनि बा साहित्य जायजों जड़ित दं बिसोरो होनो हानाय बिदि परिबेसखौ खालामनांगोन आरो जुदि गथ'फोरनि सिन्ता चेतना कालचार बेखौ जुदि जौगाहोनोब्ला बा मुलुगनि थुनलाइजों जुदि समान दावगाहोनांगौब्ला अब्ला जोङो माने आंथ' सानो आं बेखौ बारे बारे बुंगोन आरो बुंबाय थायो ट्रेन्सलेसनखौ जोङो जोबोद मोनसे एनकारेज खालामनांगोन आरो बेखौ ट्रेन्सलेसन गुबुन गुबुन देश बिदेशनिफ्राय जेनाखि थुनलाइफोर दं बेखौ ट्रेन्सलेट खालामनांगौब्ला जों माने बेहाय गिदिर थाखा फैसानि खोथा दं बहुद रोखोमनि हेल्पनि खोथा दं गभर्नमेन्टआ बेखौ दस्रा गभर्नमेन्ट नङाब्लाबो जोङो बिटिसि गभर्नमेन्टआ मोनसे दायबद्ध खारन जोङो बर' राव थुनलाइ जाथि जौगानायनि सार्थआवनो जों बर' आन्दलन गोदो खालामदोंमोन ओमफ्राय थुनलाइ जौगानायनि खेथ्रआव जों माने बेवहाय दायबद्धता दं नैतिक दायबद्धता दं नंखायनो बेफोरबायदिनि थाखाय गोबां मावनो हायो बिटिसिआबो दानि बिटिआरआनो जा बिटिसिआनो जा जिखियानो जा जेनेबा बे बर' क्रिएटिभ बिजाब लिरनाय बेखौ साबखांनाय बेखौ राननायनि जेनाखि सिस्टेमखौ थि खालामो जेरै माने लाइब्रेरियान सार्भिस लाइब्रेरि सार्भिस गामि गामि स्कुल कलेज बेफोराव माने अनेक दङ माबा दं लाइब्रेरि दङ बेखौ जाहाथे माने राननायनि बेबस्था खमसे खम माने रिडिं कालचारा जानांगौ रिडिं कालचारा जायोब्ला अब्ला जोंनि दानि लाइमोनफ्रा माने बावैनो जों बिराद मोनसे जौगासार जोङो भुमिका लानो हागोन आरो चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि एसबिआइ काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि इसिजि सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन